खुलुमबाय जतनो ताखु बुखु रनो सोशल मीडिया वो नुकमानी कायसा जागा वो ओमपीदिगी बरै रक रंफ्रे जाखा बाक्सा सला रक बायहि ओमना नुगुइ सनाय के बखा तंथगलिया खाबो थैयो खार बोरियाव जों जरायफ्रनि सिमिनो नुगुइ फायबो सिनि बुंबारानि सोसाइटी वो जों सला बोरै खरकसाते खरकसाना बरम रलायै पुख्रिबो थांसानो तुकुगलाय फायबो जराय दे सिक्ला सिक्ली दे कायजाक बरजाक अक्रा चाक्रा जतनो पुख्रि कायसावो जतनो बसकांगो न तुकुगुइ फायलाय जावो हांग्राय नक्सारावगो बोसरायफ्रनि सिमिनो सला बोरै थांसाखे तंगुइ माइमि सुंलायै हर आइलायै हांग्राय पालायलाय जावो वाइसाखासे वासकमाया जे सिनि सोसाइटीवबो चला रक बोरै रकनो हायखे रंफ्रेनाय सालसाहि खरकसाते खरकसानो मकल हाया बाय नायमानि सिकरै आसक हायके तंमानि सिनि सोसाइटी भाइके आसक सोसाइटी हाया गिपेला पारा आलका पारानि बरक बायसा सिमा लायला के कोनो जागाव बै निजेनि बसाजक रकनो लगे रय रहो बनो नि रक थान हाबा सिनि पाराव किसान नखार ओइ गलां थांलाय जारि आसक के बिसास सालाय जाव बसितिनि नि सालो खरकसाते खरकसा सिनियानो तो बाचिरदि सिनि जाक नसासि बिसास सालाय मालिया आसक हाय कन्डिशननो सिनि सोसाइटी ताबक सफायजा आसक के रंफ्रेलाय मानि सफ्रेलाय मानि मेला केबो थांलाय सिनाय आरो बरंफ्रेलाय सिनाय जे कोनो कायसा उत्सव ना केसि आरोसे थाङै थाङै हायके रंफ्रेलाय मानि जों नुगै दं अमसिनि तिप्रासा सोसाइटी वो फाथारनि उहाया सफाय मानि न जों जत्तनो बालबाक्साखे माका सलाय सिनाय बाहायखे ओ तंमुंनि जों यगै फायमानाय बनो मा साकथारलाय सिनाय हंके उ तंमुं हायानि लगे लगे तै कायसा तंमुं हाया जे बबाय बाक्सा हाया बो हंके कम्युनिटी वाइज दफा वाइज अमुखलायले मानि जे इ जमाटिया बरैनो देवर मासला रग्रं फ्रेला हापु देवर मा बरैनो जमाटिया सला रग्रं फ्रेला हापु रियांग बरैनो देवर मासला रग्रं फ्रेला हापु देवर मा बरैनो रियांग सला रग्रं फ्रेला अमता के कम्युनिटी वाइज सालाय मानि अमनो सनाय फारय चाया हैसि बाक्सा बरैनो सयतान सला रग्रं फ्रेला हा अमसिसो सावानि नांनाय उ सयतान सला रग नायतुगुइ बरकनो सास्ति मावानि नांनाय हैसि अरो कम्युनिटी वाइज सालायै कम्युनिटी बायते कैसा कम्युनिटी नो हाया वासक रोय खा खेलायै अरो के तोते समाज बियांगले थांसिनायबा ना रफ्रे लायमानि कमिलायसिनाय उल्टा खरकसाते खरकसानो नाइसरे लायबानसि फोरमानि क्लाय बुसिजाक सुसिजाक रक तो बुसिव अमहाया हि हायफाना लांफां सराय रक सिक्ला सप्रे साप्रे सराय रक न अमथाय के सालांके बरकसनाय बखा हाया वासगुइ पायो जे हायमा देबर मारक जमाटिया रन रफ्रेला फायदि जों देबर मारक रफ्रेलासिनाय रियांग रक रफ्रेला फायदि रियांग रक न ए हायके जे वासक लाय माने फायनाय अमना जों मा कासनाय हानि बांगै पब्लिक रिप्रेजेंटेटिव रक पॉलिटिकल लीडरशिप तंनाय रक जरा मीडिया बाय कक सालाय जखन स्टेटमेंट रो नि रक अमता हायके गयजावो हायके कोनो समय ता सालाय जादि बरैनो खरकसा बरैनो गनै बरैनो बाक्सा सयतान सराय रक रंफ्रेला हा उ सयतान सराय रक जों जोंनि समाजनि बातमा खालायनाय रंगै बरनो पानिशमेन्ट मारनाय अमनो जों जोंनि स्टेटमेंट अंगानि बाता ओके आसक सलाबाय बरै बरम रलायै तोरलाय मानि जोंनि सोसाइटीआव बरै रकनो बुबेलाय के राइट्स दङ नगदे जाय माने सम्पत्ति गोबां बागलाय थानि रगबो जत जागानो बरै रगनि अधिकार जोंनि सोसाइटीआव दङ हंके अमाय जागावो चलाबाय बरै खागलाया रै जोंनि सोसाइटीआव चलाबाय बरै खरकसाते खरकसानो बरम रलायै तोरलाय मानि सोसाइटीआव तिनि उ रंफ्रेलाय मानि तंमों सनाय के चालिया जोंनि चराय खनाय सिक्ला सिक्ली रकनो जों मा बुजबनाय जे अमति हाया जोंनि समाजनि जाते जों कारिगुरि रय रखमानाय जात अमनो जों मा साकथारलायनाय हैसि सोरनो कयनाय कम्युनिटी वाइज ब जमातिया फु ब देबरमा फु ब रुपिनि फु ब हाय फु ब साय फु हि सालाया वै जों बाहायके सिनि सोसाइटी नो डेभलप मा खालायनाय हायानि यक मानाय सुदु रंफ्रे लायमानिया ड्रग्स बा आसक कुबुल जाक जतनो ड्रग्स कुबुल लायो ड्रग्स नि बाङै खग लायो अमलायो फालायो बरम रंफ्रे लाया निव बेसिको हंके थुं पारे आसक मनाक मान तमानि व और कम्युनिटी वाइज सालाय ति मनाक ता खलायबाय सिदि जों जतनो सिनिमं कायसासि हंके उ कायसा सिनिमंगो बाक्सा बा सयतान तंनाय बाक्सा कहा तंनाय हंके उ सयतान रक जरा रंफ्रेनाय जरा ड्रग्स जानाय बाहाय माने बरनो जों बाहाय के फोरोङै नामानो जे जायानो पानिशमेन्ट मारनाय ए पति हायके जोंनि सोसाइटी न
भाई खे तैसा मोथांलाय मानो बनो मोचों साकथार थाय